मानगोनां प्रमोद बर' बिथाङा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमनानै खौसेनि खोथाखौ गोरबो गोसोजों गोरबो इसिंनिफ्राय जुदि बुंमारबायब्ला बेजों लोगोसे दिनै इउपिपिएलनि इएमआनो होन बिजेपिनि इएमआनो होन एमसिएलएआनो होन बिथांमोनाबो दिनै हाग्रामा महिलारिजों थांनानै खौसेनि खोथाखौनो जुदि बुंबायब्ला आरो बिनि सैथोमोनब्ला दिनै गुवाहाटीयाव हाई प्रफाइलनि व्यक्तिजों लेंहर जाहोनाय आं सासे व्यक्तिखौ सोर लेंहर होगोन बिदि बुंनांगौ जाया लोगो हमनो लेंहरदोंमोन बिथाङा बुंदों नोङो सासे गुड कन्ट्रेक्टर गुड बिजनेसमेन जा आं नोंखौ बेयाव सापर्ट खालामगोन बिथाङा आंखौ बुंदों बेजों लोगोसे बिथाङा मोनसे खोथा सिरियास खोथाखौ बुंबाय प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ बिथांनि सालायनाय सरकारखौ 4 बोसोरनि थाखाय आरो नेनानै थाबाव फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिखौ नोंसोर लाबोफिन आं सासे साधारन व्यक्तिखौ सोर रं इनफरमेशन हरनानै बिथांजों आंखौ लेंहर जाहोखो आंसो प्रमोद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ सोलायहोनो हानाय डिसमिस खालामनो हानाय आंसो आं सासे साधारन व्यक्तिसो आंहा जेबो गैया प्रमोद बर' सार बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां सानैजों एप्रिलनि 10 तारिख दिल्लीयाव रसेट हाउसआव लोगो हमनायनि खोथाखौ आं बुंदोंमोन आरो मानो थाखाय बुंनो गोनां जादोंमोन बिनि फिनखौ रायजो राजाफोरा जाहोनखौ दिनै नागिरनानै मोनाखैबो जानो हागौ दिनै दिल्लीयाव लोगो हमनाय खोथाखौ रावबोथ' दिनै गाज्रि मोनाखैमोन रावबोथ' दिनै रागा जोङाखैमोन दिनै मोजां मोनदोंमोन रायजोआ हाजार दिनै बुजिनो हास्थायदोंमोन इउपिपिएल आरो बिपिएफ आरो गुबुन पार्टिजोंबो लोगो जानानै दिनै मोनसे सल्युसनाव फैसिगोन नामा बेखौसो दिनै सानदोंमोन नंगौ दिनै प्रमोद बर' सार बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांमोना दिल्लीयाव रायज्लायनाय खोथाया नंगौ खौसे जानायनि खोथा बुंनायाबो नंगौ अब्ला दिनै मानगोनां प्रमोद बर' बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां आरो जायफोर एमसिएलए बिथांमोनाबो जुदि दिनै हाग्रामा महिलारिजों खौसेनि खोथाखौनो दिनै जुदि रायज्लायबायब्ला मोनसे जानायनि खोथाखौनो दिनै रायज्लायबायब्ला अब्ला दिनै बिटिसिआव फैनानै मा जाफैयो दिनै जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ जायफ्रा दिनै इउपिपिएल बिजेपि जिएसपि खालामनानै गभर्नमेन्ट खालामना दङ बिथांमोननि एमसिएलए इएम बिथांमोना 6 जननि अनगायै गासैबो एमसिएलए इएम बिथांमोना हाग्रामा महिलारिजों बिनि जुगिदि नङा बैनि जुगिदि सोरनिबा जुगिदि नङा सोरनिबा जुगिदिब्लाबो आंबो दङ सार होनग्राया बे सैथो बे नंखाय नङा आरो बिथांमोना लोगो हमनाया इउपिपिएलनि इएम बिजेपिनि इएम एमसिएलएफोरा हाग्रामाखौ लोगो हमनाया गाज्रिनि थाखाय लोगो हमाखै जों खौसे जानांसिगोन सार होनग्राया सोर इउपिपिएलनि इएमफोरानो दिनै प्रमोद बर' बिथाङा आन्दोलननि स्पिरिटखौ लानानै खामानि मावनो साननायखौ 4 बोसोर गभर्नमेन्ट खालामहोनानै बिथांखौ जिर' खालामनो ओरैबायदि पलिसि लाबाय बिसोरो बेखौ जों दिनै हमथानांगोन होनग्राया सोर इउपिपिएलनि इएमआनोथ' बुंदों नोंथाङाबो जिर' जानायखौ जों लुबैया प्रमोद बर' बिथाङाबो जिर' जानायखौ लुबैया होनग्रा व्यक्तिया सोर इउपिपिएलनि इएम बिजेपिनि इएमआनोथ' बुंदों अब्ला दिनै नाय खौसेखौथ' गासैबो लुबैदों दिनै आरो बियो माबोरै जानो मोनखो होननानै बुङोब्ला दिनै आं बेखौनो बुंगोन एप्रिलनि 1 तारिख लास्ट एसेम्बलियावहाय मोनाबिलि समाव प्रमोद सार बिथाङा मोनसे खोथा बुंदों आङो फैबाय थानाय समाव रिजाइन होनांनो हागौ दिल्लीयाव आं अमित शाह बिथांखौ बुंनानै फैखाबाय प्रमोद बर' सार बिथाङाथ' बुंदों आं गोबाव समनि थाखाय फैयाखै आं फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो आङो एंगारनांगौबो जानो हागौ सोर बुंदों प्रमोद बर' सार बिथाङाथ' बुंदों आङो नंखाय राजनितिकआव थाबाय थानो आं गोसो गैया बेबायदि राजनितिकआ आंनि थाखाय नङा सोर बुंदों मानगोनां प्रमोद बर' बिथाङाथ' बुंदों मोजांनि थाखायनो बुंदों बिथाङाबो
खौसेयाव जों गासैबो दिनै फैनो हायो